प्रमद बर'आ 2 मासनि उनावनो UPPL आरो BJP फाटाफाटि जाखाबाय। 2 मासनि उनावनो रिजाल्टनि उनावनो UPPL आरो BJP फाटाफाटि जाखाबाय। बेहाय रायलायनांगौ जेबो गैया। प्रमद बर'आ 2 मासनि उनावनो UPPL आरो BJP फाटाफाटि जाखाबाय। 2 मासनि उनावनो रिजाल्टनि उनावनो UPPL आरो BJP फाटाफाटि जाखाबाय। बेहाय रायलायनांगौ जेबो गैया। दा बा मुस्लिमानो जा बेंगलियानो जा राजबंशियानो जा जोंनि दलाव हाजार हाजार जइन जागासिनो दं। मोनसे समाव UPPLखौ बिसास खालामनानै बिथांमोना UPPLजों थाफादोंमोन, भट होदोंमोन। खिन्थु दिनै जेरैबायदि आसा खालामदोंमोन UPPLनिफ्राय प्रमद बर' सरकारनिफ्राय राजबंशिबाबो दिनै फैफिनजोबदों, आदिबासिफ्राबो दिनै फैफिनजोबदों, मुस्लिमफ्राबो दिनै फैफिनजोब्बाय। मथथे गासिबो जाथियानो दिनै BPFखौ मदद होनो होननानै हाजार हाजार UPPLखौ नागारनानै जोंनाव जगदान जागासिनो दं। बेखौ नुनो मोनगासिनो दं। दा बेखौ नायनानै जोंनि BPF हान्जाया देरहानाया खाथां जानानै दं। 100आव 100% BPF हान्जाया एबाराव खाम्फा बरगयारी बिथाङा क'क्राझार लकसभानिफ्राय देरहागोन आरो दरं अदालगुरियावबो जोंना दुर्गादास बर'आ देरहानाया खाथां जानानै दं। मथथे जोङो BPF हान्जाया एबाराव माने खोब लाखि होननानै बुंजायो। बे 2024 सना माने जोङो 2 MP दैखांहरनो हागोन। खोथाया बेनो। बिटिआरआव जिखिनि सान्ति सुक्तियाव जिखिनि लिरनानै लाबोफादों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै दिनै आसाम केबिनेटआवबो पास जायाखै, दिल्लीयावबो पास जायाखै। माबोरै इमप्लिमेन्ट जानो? बिटिआर एकर्डनि सायाव मोनसे केबिनेट डिसिसन जानांगौ। अब्लासो दा बे सुक्तिफ्रा बेनि दफाफ्रा जाफुंगोन। बिटिआर सुक्तिनि सायाव दिनैसिमबो आसाम गभर्नमेन्टआ केबिनेटआव सावरायाखैयानो। बबे दफाखौ इमप्लिमेन्ट जाजानो लुबैदों? बिसोर जेबोखौ मिथियैयावसो जाखानाय। गोरोमोनब्ला बिदि नङामोन। बे सुक्तिया मिथियैयावसो जानाय। प्रमद बर'आ मिथिखाया जेबो। बे हिसाबै बे भुल सुक्तिखौ खालामखादों। सान्तिनि प्रमद बर'आ 2 मासनि उनावनो UPPL आरो BJP फाटाफाटि जाखाबाय। 2 मासनि उनावनो रिजाल्टनि उनावनो UPPL आरो BJP फाटाफाटि जाखाबाय। बेहाय रायलायनांगौ जेबो गैया। मथथे बिटिआर सुक्तिनि सायाव दिनैसिमबो आसाम केबिनेटआबो खेबसेबो सावरायाखै, दिल्ली केबिनेटआबो खेबसेबो सावरायाखै। बोरै इमप्लिमेन्टेसननि खोथा बुंबाय थानो हादों? माखौ लानानै इमप्लिमेन्टेसन? सावरायाखैयानो। मोनसे जे सान्ति सुक्ति जाबाय, मोनसे बिटिआर सुक्ति जाबाय, बेनि सायाव आसाम केबिनेटआव दिनैसिमबो खेबसेबो सावरायनाय जायाखै। बेनो। सरकारखौ सोर सालायदों? सरकारखौ UPPLआसो सालायदों। जाय मानसिया सरकार सालायदों बेखौसो जों बुंगोन दा। BJPआथ' बेहाय सरकार सालायाखै, लोगोसो लाफादों। आसल सरकार सालायग्राया UPPL। आसल सरकार सालायदों UPPL। UPPLखौ बुङाबा सोरखौ बुंनांगौ? BJPआलाय लोगोसो लाफादों। थिग আছে।